बेफोरबायदि माने भिडिअफोर नुयोब्ला आंनि गोसो गोरबोआ दोरफो सौग्लिजोबो आरो आं ओरैबायदिबो रागा जोंफ्लाङो बेफोरबायदि भिडिअखौ नुखांनायनि उनावहाय दिनै जाउनाव दिनै बे बिथां माने बिनानावनि थाखायनो दिनै ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिनांगौ जानानै फैबाय आरो जाथाया बोरै जामारदोंमोन बेखौथ' जों इनभेस्टिगेशननि गेजेरजोंसो मिथिसिगोन दा बिथांमोना जुदि फासि होनानै बुथारमारदों ना गोदाना सेरनानै बुथारमारदों खिन्थु बुथारनाया 100% सैथो बेखौ बुथारदों आरोखि बेखौ बे हौवाया जेनेबा बुथारदों बेनि आदार्स मोनसे माबा नङा आरो बे माने बेखौ जेरैखि जाया राहायैबाबो बियो हौवाया बुथारदों आरोखि बेखौ बेजों माखासे देहायारि सोमोन्दो लाखिनानै बेखौ बुथारदों आरोखि बे सैथो बाथ्रा दा बेनिखायनो दिनै बिथांनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद रायजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन आफादफ्रा दिनै जाय बुथारगिरि जाय बिथाङा दिनै बेखौ माने बेफोरबायदि खालामनानै बुथारदों बेखौ माने ओरैबायदि सास्ति होनो थाखाय दिनै मा खालामदों सास्तिया बेनो जानांगोन बेना हयथ' लाइफ टाइम इमप्रेसन जानांगोन बियो माने थैजासे बे जोबथेसालियाव थानानै जानांगोन आरोखि बिनि दायआ नङाबाथ' आरो बिदि जुदि गबोबावोब्ला इसिबां गिदिर दाय मावनायनि उनावबो जुदि मानसिया जुदि जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैफिनबावनांगौब्ला सोरबायाबो गोसो जानानै मावगोन है होमबालाय माथो मावबानो गखायोबा होमबा सोरबा मालाबा बिदिनो सोरखौबा बेफोरबायदि खालामनानै बुथारगोन जोबथेसालियाव थांगोन दा जोबथेसालियाव मावा दाङा जाहैगोन आरो उदां अख्राङाव फैफिनगोन बे आरो अब्ला दा बिदिनो खायसे माखासे गोसो दुर्बलता मानसिफोर दङ ना बिसोरबायदि मानसिया बेबायदि खामानिखौ मावफायो जायफोरनाखि अलसिया बेबायदि मानसिफ्रानो बेफोरबायदि मालायखौ बुथारनानै माबा मोनसे खालामनो थांखि लायो दा गतिके जोंनो एनार जानांगौआ बेयावनो आं दा बिदिखौ गासिबो होजोबगोन आं बिदिखौ होजोबगासिनो दं बिथांमोना मा होनो आइजो अनसाय आफादनिफ्राय जोंनि बर' आइजोफोरखौ माने लानानै एवारनेस प्रग्राम खालामनायखौ आं दासान्दि बिराद खम नुदों फ्राय नुवाखैखौ होनांसिगोन नामा आङो आइजोफोरखौ बे आयदानि सायाव जों बिराद मोजां सिरियासलि बुजायनांसिगोन दिनै आइजोफ्रा सोरजोंबा खारफानाय सोरजोंबा दोनखारनाय आरो बेफोरबायदिनो गुबुन हारि माहारि जाथिफोरजों गोसो थोनानै बुथारजानाया गोदान बाथ्रा नङा दा बेखौ अननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं एसे बर' सुबुं हिसाबै आं आइजो अनसाय आफादाव खावलायनो नागिरदों अननानै नोंथांमोना एसे आइजोनि दैदेनगिरि हिसाबै अननानै माबा मोनसे खालामनायनि गेजेरजों दिनै गामि गामि थानानै नोंसोर बिदिनो सम एवारनेस प्रग्रामखौ लाबाय थानांगोन होननानै आं सानो बोसोराव बिदिनो खननैसो बोसोराव बिदिनो खनथामसो नोंथांमोना जुदि ओनसोलाव एवारनेसआव बिदि प्रग्राम खालामोब्ला आरो आइजो अनसाय आफादा बेफोरबायदि खामानि मावनानै दिन्थियोब्ला माने आइजो आफाद अनसाय आफादाबो गोख्रों जागोन आरो आइजो अनसाय आफादनि सायावबो रायजो राजाफ्रा बिसास खालामबाय थागोन दा गतिके नोंथांमोननि बे प्रग्राम खालामनायखौ आं बाख्नायदों बे प्रग्राम खालामनायजों मा जागोन बिदि नङा बेबायदि प्रग्राम खालामनायजों जोंनाव दिनै बे मोनसे दिनै मोनसे बे गणतान्त्रिक नन भाइलेन्स मोनसे बेयो मुभमेन्ट स' बेनि गेजेरजों जों संखिखांहोनो हायो स' गतिके नोंथांमोना आंनिफ्राय एडभाइस होबाय बा आं साजेसन होनाया माया मिथिया अननानै जुदि बोसोराव खेबसे खेबनै खेबथामसिम जुदि एवारनेस प्रग्राम लानो हायोब्ला बर' सिख्ला बा गुबुन हारिजों माने गोसो थोलायनाय गुबुनजों दोनखारबाय थानाय बेफोरबायदिनि सायाव मोजाङै स्टेप लानानै जुदि खामानि मावोब्ला निसय माबा मोनसे फोसाबनाय फैगोन होननानै आं सानो आरोखि जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो दिनै बुंगोन जे जोंनि जाय हिनजावसा जन्मेश्वरी बसुमतारी बे जन्मेश्वरी बसुमतारीया थांनाय जानुवारि दाननि 21 खालाराव गुवाहाटियाव गाव सिगाङाव थाबोनाय जायगायाव गावनि पेन कार्ड थाबोदों होननानै बेखौ लायनो होननानै थांदोंमोन होनना फोरमायदों न'खरनि मानसिनि बुंनाय बायदिब्ला दा बेखौ लायनो थांनानै 21 खालाराव थांनानै बियो 22 खालाराव जेब्ला सहैयो 22 खालाराव सहैनाय उनाव जों मिथिनाय बायदिब्ला बै जाय हौवासा जाय बेखौ बुथारनाय दिनै जेलाव थांनो हाबाय इन्द्रजित फाइट होननाय सिलापथारनि बियो नतुन मिसिंगाव होननाय गामिनि दा बियो बेखौ गावनि थाग्रा खथायाव लांनानै दोनहैदों होननानै जों मिथिनो मोनदों 22 जानुवारि खालारनिफ्रायनो दा 22 जानुवारि खालाराव लांना दोनहैनायनि उनावनो जोङो दा थांनाय 22 जानुवारि खालाराव बै हिनजावसाया सानजौफुनि 12:42 गावनि न'खराव बिमाजों रायज्लायहरदोंमोन जे आयै आं दा मोनायाव ट्रेन गाखोनानै न'आव थांसिगोन होनना फोरमायहरदोंमोन नाथाय बेबायदि फोरमायहरनायनि उनावनो 2 रिंगासो समावनो दान्दिसे उनावनो बै हिनजावसाखौ गावनि जिउखौ गाव फोजोबना लाबाय होननानै गुवाहाटिनिफ्राय खौरां न'सिम दैथायहरनाय जादोंमोन दा बेवहाय गोमोनाय मोनदों न'खरनि मानसिया जे जाय गथ'आ न'आव फैसिगोन होननानै दसे समनि सिगाङाव फोरमायहरदोंमोन बे गथ'आ बोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हाथाव बिनि रायलायनाय बिनि बुंहरनायाव बिनि माबा मोनसे गोसोआव गाज्रि जानाय बियो जे गावखौ फोजोबनानै लानो हाथाव माबा मोनसे जानानै थानाय बिनि रायलायनायाव जेबो हमदांनो हायाखैमोन होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों आरो लोगोसे बे खोथाखौबो जोङो बुंबावनांगोन जे बेखौ जे गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै बुंदों सुइसाइड होननानै बुंदों नाथाय बेखौ जोङो सुइसाइड नङा होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो हागोन मानोना बेहाय सुइसाइड जानायनि जेबो फोरमान बेयाव दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनाखै दिन्थिनो हायाखै बेखौ
सुइसाइड फासि नांनानै थैदों होनदों नाथाय फासि नांनानै थानाय बिसोरो सावगारिबो लानानै जोंनो दिन्थिनो हायाखै आरो बेखौ बैसाङाव फुथुनानै दोननाय अबस्थायावसो बेखौ दिन्थिनो हादों एबा फासि नांदोंब्ला बेयाव फासि नांनायनि माबा मोनसे दिरुं एबा माबा मोनसे जि फासि नांथाव बेफोरबायदि बेसादफोर बिसोरो दिन्थिनो हायाखै फोरमान जेबो होनो हायाखै जोङो मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिनि सेराव गांसे टावेलल' दङ होननानै जों मिन्थिनो हादों दा बेयावनो माने जोङो साननो गोनां गुबै माने बाथ्राया बेयावनो जे गांसे टावेलजों सासे मानसिया बेबायदि फासि नांनानै थैनो हानाया बेथ' जाथावना नंखाया होननानै जों बुंनो हायो ओंखायनो जोङो बेखौनो बुंगोन दिनै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय जों बेखौनो दाबि दैखांगोन जे जोंनि सासे फिसा हिनजावखौ दिनै गुबुन जायगायाव माबा मोनसे खामानियाव थांनायाव बेहाय बिनि जेबो रैखाथि गैयै बेखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रायानो बेखौ माखासे परिकल्पना खालामनानै बेखौ दिनै बुथारबाय खास्रि बिस्रि बिनि जिउखौ फोजोबस्रांबाय दा बिनि हेंथायै जोङो दिनै जोङो जोंनि खुद्रिसारनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसामनि चिफ मिनिस्टारनिसिमबो जोङो बेखौनो फोरमायहरनो सानोदि जे बै जाय दायनिगिरि दिनै जोङो मिन्थिनो मोनदों दायनिगिरिखौ दिनै पुलिसा हमबाय जेलाव लांबाय आरो जेलाव लांखांनायनि उनाव बिनि गुबै साजाया मोननांगौआ ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे जायबायदि साजाखौ होयोब्ला इयुनाव बेबायदि आरो गाज्रि खामानिखौ मावनो रावबो सुबुङा आवगायनो माने गोहो मोना बेखौनो जोङो जोंनि जिल्ला आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौ जोङो दाबि दैखांदों आरो लोगोसे हिनजावसानि न'खरा जाहाथे न्याय मोनो बेखौ जोङो डिमान्ड जोङो खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों 20 তাৰিখে এইটো ঘটনা সংঘটিত হ'ল জমেশ্বৰী বসুমতাৰীৰ লগত সেই ঘটনাটো আমি তেখেতলৈ গভীৰ শোক প্ৰকাশ কৰিছোঁ আৰু তেখেতৰ পৰিয়ালবৰ্গলৈ আমি ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা গভীৰ সমবেদনা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু এইখন চৰকাৰক এটা কথাই ক'ব বিচাৰোঁ আজি ঘটনা হৈ যোৱা আজি 4-5 ঘণ্টা ক্ষমা কৰিব আজি 72 ঘণ্টা উকলি যোৱাৰ পিছতো চৰকাৰখনে আজিলৈকে কিন্তু ইয়াৰ কোনো ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰা নাই গতিকে আমি এটা কথাই ছাত্ৰ সন্থাই সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ যেতিয়ালৈকে ন্যায় নাপায় তেতিয়ালৈকে এই আন্দোলন কিন্তু অব্যাহত থাকিব এই অব্যাহত থাকিব আন্দোলন এই আন্দোলনৰ পৰা এটা কথা আমি শুকুৱাই দিব বিচাৰিছোঁ চিমেণ্ট চাপৰিৰ পৰাই এটা কথা আমি কৈছোঁ যে চৰকাৰখনক এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা প্ৰায় সংঘটিত হ'বলৈ ধৰিছে গতিকে এনেধৰণৰ ঘটনাবোৰৰ পৰা আমাৰ উঠি অহা প্ৰজন্মই যে এটা শেষ পৰ্যায়লৈ গৈ আছে এটা আজি শিক্ষা বিভাগটোৰ লগত জড়িত হৈ গুৱাহাটীত প্ৰায় তেনেধৰণৰ ঘটনাবিলাক আমি সংঘটিত হোৱা দেখিবলৈ পাইছোঁ আৰু অতি শীঘ্ৰে এই ঘটনাৰ ওপৰত ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰি পৰিয়ালবৰ্গক আমি সন্তুষ্ট দিবৰ বাবে শান্তি প্ৰদান কৰিবৰ বাবে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু ছাত্ৰ সন্থাই এটা কথা কৈছোঁ যেতিয়ালৈকে এই ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত ৰাখিম আৰু আমি চিমেণ্ট চাপৰি খেলপথাৰৰ পৰা সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন হ'ব আৰু এই আন্দোলন যেতিয়ালৈকে এই ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত থাকিব আমি এইটো কথাই আপোনালোকৰ আগত কৈছোঁ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু যিটো নেকি গুৱাহাটীৰ নিচিনা মাজমজিয়া গুৱাহাটীৰ দৰে চহৰত আমাৰ জন্মেশ্বৰী নৃশংসভাৱে হত্যা কৰা হ'ল তাৰ বাবে আমি ডেকাৰগাঁও আঞ্চলিক TMPK তৰফৰ পৰা তীব্ৰ গৰিহণা দিছোঁ আৰু দোষীক ইতিমধ্যে আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিছোঁ বুলি গম পাইছোঁ অকল গ্ৰেপ্তাৰতে সীমাবদ্ধ নাৰাখি উচিত তদন্ত কৰি দোষীক কঠোৰ শাস্তি দিব লাগে আমি TMPK তৰফৰ পৰা দাবী কৰিছোঁ আৰু আমাৰ যোনটো বিজেপি চৰকাৰৰ বেটি বাচাও বেটি পঢ়াও এই প্ৰতিশ্ৰুতি পালন কৰিব বুলি আমি TMPK তৰফৰ পৰা আশাবাদী